Now the nation got popular all over the world. Kaya, tanya mission media yang paper darah semua American President Donald Trump menjadi. The US President was Donald Trump at the time. Kaya, tanya American Donald Trump apa itu? Ampa Japan ni siapa abi presiden? Ampa Amerika udah bes kompromis tulang baik. Karena Amerika udah ekor thani kejerau udah 12 জন strong baik. Thaya, baca apa? Everybody ada ekor thani kejerau udah. Bisma strong ka Amerika? 12 জন. Thaya. Dana Council partly जोंनि Chinaनि President Xi Jinping. The China's President Xi Jinping also heard about the breaking news and he able to bring in China diplomacy also. Tanya, Dana gausni Chinaनि Beijingनि सोंनायाव रायलायबाय. मा सिगाङाव थुथुथुनियाव एसे I want the permission direct. मिथिबाय? सिगाङाव थुथुनियाव मोनसे बे दङ जादों गावसि Chinaयाव. Tanya. Karena misiku sekarang misiku China udah lambat. China ni bisnya udah sekarang misiku kan. Boleh mana ni? Karena China udah yang kontari kejar udah. Police sekarang berada juga. Apa itu? China udah police sekarang baik. Lastly, what happened you know? Our Prime Minister Narendra Modi also had about the breaking news. Jina Narendra Modi sekarang itu kenapa? Oh, lana है. इसमें से कुछ lana है. हमारा दिल्ली में भारत में इंडिया में बहुत शोर है. दानिया इंडिया बुला बुलाई न्यू दिल्ली रेल स्टेशन. दाना जापानावनो 12 जन सिखाव हमदों. आमेरिकायाव 18 जन सिखाव हमदों. चाइनायाव 45 जन सिखाव हमदों. जोंनि इन्डियायाव बे सिखाव हमग्रा मेसिना बेसेबां जन सिखाव हमगोन? बयफोर मादै? थालिया बेसेबां सिखाव हमगोन? 5 मिनिटनि गेजेरावनो मेसिनानो गायना. थालिया जोंनि इन्डियानि सिखावफ्रा सिखाव हमग्रा मेसिनखौ 5 मिनिटनि गेजेरावनो खावबाय. Talia! The machine has been stolen by our Indian kids within 5 minutes itself in New Delhi railway station. Very danger students in the Parado. Japanese school mission to know जोंनि Indian scholar pass without command. दा बिदि मोजां जिनिसखौ खावनानै मा डेभेलप जानो बेनिखायनो जोंनि इन्डिया भारतआ एसे डेभेलपआव खम आरोखि गाज्रिनो नाङा ना गाज्रिबाय गाज्रिनाखै गाखोबो दा ओंखायनो आं खावलायो सिखाव खावनो नाङा मावना जानांगौ मानसिफ्रा अखाफोरावनो थांनो हादोंब्ला नों फरायनानै साख्रिखौनो मानो लानो हाया नंगौ नामा नंगौ माखैखौ Businessman जानांगौ, कन्ट्रेक्टर जानांगौ, थाखानि मानसि जानांगौ. थाखा मोनबाय होनबाथाय नों गासिखौबो मोनजोबबाय. लाजिनायाव खानाया दोंसिबो दागादों. हिनजाव गोरलै बंसिनो थाखा थाबा बुस्थु. नंगौ नामा? आंखौ दा ओंखायनो बे नोलोबारिनि रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय सेंग्रा सिख्ला नोंथांमोन नों कन्ट्रेक्टर जायो, मास्टार जायो, मिस्ट्रेस जायो, माहाजोन जायो, एमएलए जायो, पिएल जायो, मा जायो नोंनि खोथा. किन्तु जानांगौ आरोखि आंनि खावलायनाया बेनो. आरो आङो बे एरियानि सेंग्रा लोगो बिथांमोनखौ खावलायो जेब्लासिमनाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाया अब्लासिम नोङो हाबाखौ लाथ'नाङा. फालिया ओइ भुलियामखौ डाउन होनोसै खम ओला बुराय देना दावरिया मनिटर भुलियाम बुराय दे फालें बा मिथिना फालें जायखौ जेराव जों उन्दुयो सखि फालेंखौ मिथिगौ ना मिथिया आङो सेंग्रा लोगो नोंथांमोनखौ खावलायो जायफ्रा हाबा लाथ'वाखै जेब्लासिमनाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिम नोङो हाबाखौ लाथ'नाङा.
माने जोंनि गामिनि खाथियाव ओरैबायदि घटना जादों माने बिहावा हेडमास्टार 80,000 बेथन मोनो 80,000 80,000 रुपिस मान्थलि ओमफ्राय बे हौवाया जाया लांदों बेनि फिसाजोखौ बे बिराद हेन्डसाम बडि गोनां फिगार गोनां खिन्थु मानसिया एसे बेखार आरोखि दा हेन्डसाम ना सिख्लाया खानि जाबाय मोजां मोननायाव गोजावबाय खारसनहैबाय माने हौवाया लांबाय बिफायाथ' मास्टार मालिक माहाजोन लायफिननो थांदोंमोन लायफिननो थांनायाव सिख्लाया फिसाजोआ मा हरखो जै न'आव लांफिनबाय आं थैबाय जाहैबाय आयौ बिफायाथ' इजुकेटेड मानसि आयौ अना खाना अनसुलि फिसाखौ आं बोरै फोथैनो फिसाजो सासेल' लाबोफिनासै हाबाखौ होबाय फालिया दाना आथिमंगल फैबाय हजों हाबा जानानै बिफाया हेडमास्टारनि खोथा 80,000 बेथन मोनो 90,000नि फालें हरफादों आथिमंगलायाव फालिया होनोना अष्टमंगलखौ अष्टमंगलखौ आथिमंगला माने हाबा जानानै बिसावनाव थांनायखौ औ बेयाव 80,000नि 90,000नि फालें हरफाबाय ओमफ्राय 6 इंसि 5 इंसि जानाय लेपटप हरफाबाय आरोखि दानिया बोसोरथाम रायजो जाहैबाय फिसाजो उन्दै मोनबाय दानिया सानसेखालि माबादि दावराव जाखो बिसि फिसायथ' एसे एनै दावराव जायोना जाया मुलुगनि साबसिन गोथावसिन बेदरखौ हिनजावनो जाहो होमब्लाबो दावराव जाखायो जायोना जाया जायोबा आखाइखौ दा हरनि एकथा सानसेखालि बिसि फिसाय ओरैबायदि नांलायबाय दाना हिनजावा होनबाय बे थस'गाबा आं लाबोफानायसो थुरिया हौवा नोंहा जेबो गैया डाइरेक्ट हिनजावा बुंबाय लाजिनानै फिसाया बारान्दायावसो बस्था बना उन्दुबाय दा बेनिखायनो आं खावलायो जुदि बे फालेङा नोंनो बायनायमोनब्ला लोगो सेंग्रा नोंथां हिनजावा बिदि बुंनो खाबु मोननाय नङा नंगौना आं ओंखायनो सानो आंनि बिहाव बिखुनजोआ जेब्लानाखि आंनो फालें थस' हरगोन ना आं बेखौ बोरमा गग्रायाव दोननाय जागोन आं एथ' गिदिर बरनाखौ लाया रायजोफोर सानसे नङा सानसे होनगोन हिनजावा गावनि बिमा बिफानिफ्राय लाबोनाय नालाय थैजासिनाव गंसेयावनो उन्दुगोन थैगोन सानसे नङा सानसे होनगोन बियो बे फालेङाबा आं लाबोफानोसै नों मा बायखो बिदि होनगोन ओंखायनो आंना सिदा आला सना एइथ' माने बख्रि गग्रा रखा हबो आरोखि फालिया ओइ रोजाबसै लोगो नोंथांमोन थाखा फैसा खामायनो हायाब्ला सौखि फालें बायनानै न' लुनो हायाबा हिनजावखौ लाथारना गुबुनजों खारनायनि बैसो मिथिबाय ना मिथियाखै मिथिबायबा आखाइखौ स्केल 8 बैसागु